welcome back to my YouTube channel आंनि RBYT YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो बरायनो थाहरबाय ओमफ्राय जों दिनै नै बैसागुनि माबा गामियावहाय न'खर न'खर थांनानै मोसानो नागिरदों बुवारि सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासैबो जमा जानानै मोसागोन आरो नै ओंखारलायबाय जों थांबाय थानोसै ना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आं जेबो देलायाखै लोगोफोर नै बे गोजाखौ लादों खामफुल गानदों सेन गानदों ओमफ्राय जेबो देलायाखै मेकआपबो लायाखै पाउडारल' लादों आङो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय एसे एसे देखायलांनो नाजासिगोन लोगोफोर ना सिखुवार ओमफ्राय आंनियानोलाय आंनियाबो सासे फैगासिनो मोसा मोसा मोनालायबाय लोगो माथाबो जाला थरसेसो जाजोब्बाय आयौ फाग्लिफ्रा होखायगोन जोंहाबो ओहे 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 हे मा बुंगारखो फावदुरालाय जेबो सिन्था दाखानाङाखै फावदुर आगैलै फावदुर नोंनि महरजों नोंनि सोलेरजों नायनो नों गुलुलुर आगै फावदुर सना फिथर माब्रै मिथिखो नोंसोरलाय जोंखौनो सानखाबाय रोंखा जोंखौनो सानखाबाय बिहामजोखा आच्छा आगैलै फावदुर नोमानो फाया आंनो होखोमायो माइब्रानि जौ बिदै आंखौनो सानखायो बिजामादै माइब्रानि जौ बिदै आंखौनो सानखायो बिजामादै नोंनि महरजों नोंनि सोलेरजों नायनो नों गुलुलुर आगै फावदुर सना फिथर देग्लाय
नेबाय थागोन आंलाय नोंखौनो हाबा लागोन गोदाव सोराव नेबाय थागोन आंलाय नोंखौनो हाबा लागोन आगैलै फावदुर नोंनि महरजों नोंनि सोलेरजों नायनो नों दुलुलुर आगै फावदुर सना फिथर आगै फावदुर सना फिथर आगै फावदुर सना फिथर आगै फावदुर सना फिथर Thầy cái hả bư ê hê he maaf enggak Bisa kah? Bisa kah? Bisa, bisa. नै मोसा बेयावनो जोबथा जाबाय मोसाखांबाय जोङो मोजां नुदोंबा अननानै खोन्थाहरबानो जाबाय माबायदि जादों जोंना फार्स्ट टाइम बैसागु मोसादों नालाय बारा माबा गैया एक्सपिरियेन्स गैया जोंहा रोजाबनायनि मानायनि ओमफ्राय खाम दामनायाबो बारा मोजां जायाखै मैया दाखालिसो गोदान लाबोदों नालाय ओमफ्राय दामहांदोसो सोलोङाखै फार्स्ट टाइम दामदो खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर नै इथिं आनैमोन दङ नै आनैमोनाबो मोसादोंमोन ना Bye bye, दिनै दोनथ'नोसै ना भिडिअखौ लास्ट टाइम आयौ फाग्लिफ्रा साइकेल जाहाबो हायो दे बाय बाय होदो